जोंना गारिया ग्रेसाव बेसेबां दं आरोना नै लोगोफोर दामा दामि गारि दं ओमफ्राय नै बेयाव मा बुस्थु लोगोफोर जाय गारि सालायो मिथिगोन आरोना नै बेयो मा बुस्थु दे जाय गारि सालायो बिसोरो माने जाय गारि गिदिर सालायो बिसोर मिथिगोन आरोना लोगोफोर नै बेयो मा बुस्थु बेखौथ' सोरबा गारि सालायग्राबो फुरानाफ्रासो मिथिगोन आरोना सोरबा ड्राइभार गोदानफ्रा मिथिनाय नङा आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय सोरबा बुंनो हायोबा दे कमेन्ट खालाम लोगोफोर नै मा बुस्थु दे ओरैबायदि डेन्जार बुस्थु आरोना बेयो रावबो फोथायनाय नङा बेखौ डेन्जार होननानै नै बे इमान गिदिर बुस्थु लानानै खारग्राया बेनो आरोना नै गासिमोन नै ओरैबायदि डेन्जार बुस्थु बियो सोरबा मिथियोबा कमेन्ट खालाम नै